BRB बड' कमेन्ट चेनेला नोंथांमोननि गेजेराव खावब्ला नुजाफैलायबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा बेजों लोगोसे साफ्रोमबो आंनि चेनेल अनसायगिरि आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे गोरबो गोसोनिफ्राय बरायनानै लाबाय चेनेलाव। आरो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो मोजां मोनाबा मानि इन्जुरफोर बोदलाबनायफोर बायदि बोदलाबनाबायनानै गारहरदो आरो ओमफ्राय चेनेलनिफ्राय ओंखारलांबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ एसेब्लाबो मानि जानला मोनलासो जागोन लोगोफोर। दा बेनो जाहैबाय मानि UPPL आरो BTR सरकारखौ लानानै दिनै फंनैसो मानि सावरायगोन। दा बिथांमोनहा बै समनिफ्राय नङा होमब्ला जेब्लानाखि BPF हान्जाखौ फोजोबनायनि प्लान पलिसि खालामनानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन नङा होमब्ला बै समनिफ्राय लानानै बिथांमोना BPF दोलोखौ जेबोखौनो मावैखौ नुयो दिनैसिमबो नङा होमबा। दा लासिंसिं नङा होमबा। दिनै बिथांमोना 17 बोसोरखौ लानानै राजनिति गेलेयो, सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै राजनिति गेलेयो आरो अरुनदया स्किमफोरखौ लानानै राजनिति गेलेयो आरो PMAY न'खौ लानानै दिनै बिथांमोना राजनिति गेलेयो आरो। दा दिनै बिथांमोननि राजनिति गेलेनाया दिनै गासिबो आद्राजोब नङा होमब्ला। जिहेथु दिनै बिथांमोना सोरबा सासेनि सिगाङाव बा निउस मिडियानि गेजेराव बिथांमोना BPF हान्जाया 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होननाय मानि बे बिथांमोना दिनैनि दिनाव मानि गाव गावनि गन्थंखौ हारलाबनानै लाबाबो लस गैया होननायसो लोगोफोर नङा होमबा। दिनै रायजो राजाया जाम्बाबाव रायजो राजाया बुजियै दंबावो नामा सोरबा BPFआ 17 बोसोराव खामानि मावाखै। दा जिखुनु आं बेखौ बुंबाय थाला आरो गोबां भिडिअआव बुंबाय थानाय जायो लोगोफोर। नंखायनो आङो एकदम सोर मा मावदों मा मावा बेफोरखौ आङो दिनैनि भिडिअआव लाबोनाय जाला आरो। दा दिनैनि दिनाव आङो BTR सरकारखौ लाजि होनो आरो UPPL हान्जाखौ लाजि होनो थाखायसो मोनसे भिडिअ लानानै फैदों। जों BTRआ बानायनांलायला, स्कुलाबो जाखाबायानो फ्राय, लामाया जाबाय, हस्पिटाला जाबोबाय, डाक्टारल' नांसिगौ। 1,500 कोटि थाखाखौ लामा दालां बानायनायाव बाहायालासिनो जों दा भिडिअखौथ' नुबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला। दिनै BPF दोलोआ 17 बोसोराव जुदि जेबो मावनो हायाखैमोनब्ला दिनै UPPL आरो BTRनि सासे मन्त्रि बिथाङा दिनै मानो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो नङा होमब्ला। लाजिनांगौ दिनै जाय बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै बैफोरबायदि डायलग होग्रा बिथांमोना दिनैनि दिनाव ओरैबायदि लाजिनांगौ आरो बिथांमोना हायोबा गाव गावनि गन्थंखौ हालाबलाबायनानै नस्थ' खालामनांगौ लाजिनो रोंगौबा आरो नङा होमबा लोगोफोर। दा बाथ्रायाव दं नङा होमबा मानि खिग्रा मानसिया लाजिया नुग्रा मानसिया लाजि होननाय मानि गोबां मानि बाथ्रा आरो डायलगफोर दं आरो बाथ्रा फाव बर'नि नङा होमब्ला। दा दिनै बेफोरबायदिनो बिथांमोननि गेजेराव अनेक रोखोमनि मानसि दं नङा होमब्ला लाजियाबो। दिनै बिथांमोना जे बाथ्राखौ बुङो बै बाथ्राफोरखौ माब्लाबा माब्लाबा मा बुंफिनो बे खोथाफ्रा आं बुंनाय नङाथ' बेयो AI मोनसे मानि भइस एडिट खालामलाबायनाय बेफोरबायदि बाथ्रा बुङो आरो बिथांमोना लाजिनांबाथाय। जेनेबा दाखालि दिपेन बर' बिथां लाजिनांनानै बेफोरो AI मानि भइसनि एडिट खालामनाय बेफोरबायदि खोथा बुंबाय आरो लाजिनांगौ दिनैनि दिनाव बेफोरबायदिनो। दा BTR सरकारा दिनै मा मावखो बे 4 बोसोराव नङा होमब्ला जों बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजो राजाफ्रा। नै दाथ' ओंखारलायबाय BTRनि मा होनो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनि माखासे मानि भाइरेल जालागासिनो दं निउसाव। बिथाङा बोसोरावनो खमसेदि जाख्ल'यो आरो खमसेदि जाख्ल'नायनि निउस ओंखारो बिथाङासो मोजां मोनथिसिगौ गाव गावनो नङा होमब्ला। लाजिनांगौ दिनै 4 बोसोराव बिथांमोनहा मा मावखो एकमाथ्र मावनो हादों जाख्ल'नाय खामानिल' मावनो हादों बे BTR सरकारा। आथारसारा जेबो मावनो हायाखै। आरो महिलारि सार बुंनाय बायदि बै कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम मानि स्पिड ब्रेकार मानि गिदिर गिदिर बानायनाय खामानि मावनो हादों बेफोरबायदिल'नो मावनो हादों। बे जाख्ल'नाय स्पिड ब्रेकार ओमफ्राय मानि गाज्रि बखिनाय BPF दोलोआ 17 बोसोराव जेबो मावाखै। ओमफ्राय बे अरुनदया स्किम ओमफ्राय मा होनो सेल्फ हेल्प ग्रुप ओमफ्राय मा होनो गोबां मानि आसनि दंनो मानि आसनि नाम खालामलाबायनानै जाख्ल'नाय दं आरो जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोर मानि नैबे UPPL आरो BTR सरकार आरो। ओंखायनो बिराद मोजां लाजिनांगौ दिनै बिसोरो मानि लाजिनो रोंगौबा। दा लोगोफोर
बिटिआर सरकारनि जेबायदि अबस्था नङा होमब्ला मोजाङैनो मिथिखागौ बयबो। दिनै बिथांमोना फैगोन समाव 2025 मायथाइयाव बिथांमोना खुनु प्रकारै माने सरकाराव फैनो हाया होननानै बिथांमोना मोजाङै रोखोमै बुजिखागौ आरो मिथिखाबाय आरो माने मा होनो बै जन्त्र मन्त्र माबाग्रा बिथांमोना नायखांनानै मोनथिहरनाय बायदि नङा होमब्ला। दा बिनिखायनो दिनै बिथांमोना ओरैबायदि टारगेटखौ लानायखौसो जों नुहुरबाय रायजो राजाफ्रा माने उनावबा मा जागोन बै सान्सआबा फैगोन ना फैया नंखायनो नैबे चान्स मोननायावनो एकदम जाग्लुंखानांगौ लोंग्लुंखानांगौ माने मोननायाव जाखानांगौ माने उदै जायगा जायाबाबो जानांगौबा खिसावलाबायनांगौ अब्लाबो माने गोजोननाय दं होननायाव थाहैबाय आरो नङा होमब्ला। माने हानाय समाव बिथांमोना जाख्ल'गोन माने खिगुलायनाय ओमफ्राय मोनजायाबा राननानै थागोन होननायाव थायो आरो लोगोफोर माने बिराद लाजिथाव आरो मिनिथाव। दिनै बिथाङा बोसोरसेयावनो खमसे जाख्ल'नायनि निउस ओंखारो बै आबौ गबिन्दना खानाय गोसोम बिथांना नङा होमब्ला। आरो बिथाङा दिनै जाख्ल'नायजोंनो माने मा खालामदों माने बिराद गोजान जायगायावबो फ्लेट बायदों होननाय खोनादों बै गय हाथायफ्राव फ्लेट लायबाय होननाय खोनादों आरो बिनिफ्राय मा खोनाबावदों माने माखासे बाथ्राफोरखौथ' बुंजाया माने मा होनो 17 बोसोराव बिपिएफ दोला सरकार सालायनाय समाव नङा होमबा लोगोफोर खुनु गोसो थोनायनो फर्चुनार माने गारि बायना हरनाय माने बलेर' स्करपिय' बायनानै हरनाय आरो सोरनोबा माने फ्लेट बायनानै होनाय बेफोरबायदि रेकर्डआ गैया बिपिएफनि गेजेराव नङा होमबा। जिकुतु बिपिएफनि गेजेराव जाख्ल'नाया खममोन नालाय नाथाय नैबे मा होनो बिटिआर सरकार नङा होमब्ला बे बिटिआर सरकारा नैबे 4 बोसोरावनो बेसेबां जाख्ल'नानै बेसेबां माने थगायनानै बिथांमोना गावनि गोसो थोनायफोरनोबो मा खालामनो हायो सोरबा माने फ्लेटबो बायनो हायो नङा होमब्ला सोरबा फर्चुनार सिन्थाय गिफ्ट हरनो हायो ओरैबायदि अबस्था माने स्करपिय' माबा माबि होननाय आरो जेनेबा बै दाखालिनि घटनाखौ साननानै नायदो बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड बुब्लिमोन मैखुन बसुमतारी बिथाङा दिनै माने बिथांमोननि गेजेराव बेफोरबायदिनो जायो आरो लोगोफोर नङा होमब्ला। दा लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनैनि नैबे समा माने बिराद साननो गोनां आरो नङा होमब्ला। ओमफ्राय साननांगौ सम सफैबाय माने बुजिनांगौ सम सफैबाय नङा होमब्ला। अब्लाबो दिनै बिथांमोना मा खालामो माने थाइसे थाइनैखौ मोनजाब्लानो बिथांमोना माने जोंनि बर' जाथिनि जेनाखि जानो गोनां अलखद माने बैफोर अलखदखौ माने जोंनि रायजो राजाफ्राबो बावो आरो माने बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया नङा होमब्ला। दा साननानै नायदो दिनै 4 बोसोर सरकार सालायनायावनो बिथांमोना सोरनोबा स्करपिय' सोरनोबा फ्लेट बायनानै होनो हायो सोरनोबा माने फर्चुनार गिफ्ट होलायनो हायो बिदिब्ला बिथांमोना बिटिसिनिफ्राय बेसेबां जाख्ल'गोन आरो फैगोन जुदि नेक्स्ट बोसोराव बिथांमोना सरकार जानांगौब्ला बे बिटिसिया स्लिम जागोन रायजोफोर जेबो थानाय नङा बेखौ हले बुजिखा। दा गोबां बुंनो गोनां बाथ्रा दंमोन नाथाय माब्लाबा बाखिबो दोननांगौ जायो नालाय लोगोफोर। आरो आबौ गबिन्दनि फारसे फंनैसो रायलायबावगोन नङा होमब्ला। आबौ गबिन्दनि जेनाखि अबस्था आरो बिथांमोननि जेनाखि बुंनाय भाषा नङा होमब्ला बिथांनि भाषाफोरखौ खोनायोब्ला माने बयनिबो गोसोआव माने बयनावबो एलार्जि जाखारगोन आरो लोगोफोर नङा होमब्ला माने लाथावा माने मा होनो सोरनाबा जुदि खर' मानाबाबो खर' खुरनांगोन आरो सोरनाबा जुदि बिखुं थिखुं मानाबाबो बिखुं खुरनांगोन माबा माबि खुरलाबायनांगोन आरो बिथांनि रावखौ खोनायोब्ला नङा होमबा। ओरैबायदि माने बे बिटिसियाव माने सारा आसामावनो होननांगोन आरो माने बिथांबायदि माने मोजां बाथ्रा बुंग्रा माने गैया माने लिडार गैया आरो मानिनांगोन। लंकायाव थाङोब्ला राजा जायो राजा जानायनि उनाव फोरजा फिसाफोरनि गांनाय उखैनायफोरखौ बावो नङा होमब्ला। दिनै गावहा जुदि माबा मोनसे अभाबखौ जुदि सुफुंनानै लानो हायोबा माने फोरजाफोरनि माने अभाबखौनो सुफुंजोबनाय बायदि मोनो आरो थिग बिदिनो दिनै जेनाखि आबौ गबिन्दनि जेनाखि मावनाय नङा होमब्ला बेफोरखौ जों बिदिनो नुहुरो। बिथाङा ससे समाव मा खालामदोंमोन हारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्रा नांसोमग्रा बिदा फंबाय
NDP बिदा फंबायफोरखौ लानानै ग्रोम ग्रोम माने न'खर संसारफोर जानाय बायदि माने बिथाङा आफादाव दंमोन आरो लाफानानै। दा फैयै फैयै फैनानै ससे समाव मा जालायखो लोगोफोर, बिथाङा बिसि फिसाय नांलायनानै न'खर गावनानै फाथैलाय बिसिनानै माने बै गाव गावनि फिसा भाग राननाय बायदि जाहैबाय आरो। नोंहा हिन्जावखौ लाजोबदो आं हौवाफोरखौ लाजोबसै होननाय बायदि माने न'खर गावनानै गथ' गथायखौ भाग राननाय बायदि दिनै बिथाङा बै समाव NDP बिदा फंबायफोरखौ भाग रानदोंमोन नङा होमब्ला? भाग रानबाय थिगानो दं, माखासेया बिमाजों थांबाय माखासेया बिफाजों फैबाय नङा होमबा? मोजांल'सो नायनांगौ नङा होमब्ला? नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै मा जाखो, माने बिथाङा दिनै राजा जानानै बै गावनि NDP फिसाफोरखौ बावजोब्बाय आरो। दिनै बिथाङा हिन्जाव गैजायाखिसै नालाय फाथैलाय बिसिलायबाय नालाय नङा होमबा लोगोफोर? दा गोदान हिन्जाव लाबाय, गोदान हिन्जाव लानायनि उनाव बिथाङा ग्रें ग्रें रायजो मोनजाबाय, थाखायै फैसायै गारि मथरै बेफोरबायदि अबस्था जाबाय नङा होमबा? दा साननानै नायदो लोगोफोर, दिनैनि दिनाव बिथाङा जाहैबाय सासे BTRनि डिपुटि चिफ नङा होमब्ला? दिनै सोरनि थाखाय बिथाङा BTR मोनबोदोंमोन, BTR एग्रिमेन्टआ सोरनि थाखाय जादोंमोन, दा दिनै बैफोरखौ बावजोबनानै बिथांमोनहा राजा जानानै दिनै जायनाखि हारिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा, जायनाखि हारिनि थैनाय थांनायखौ लानानै माने जुजिग्रा, जाथिनि सेक्रिफाइस खालामग्रा, बै बिथांमोनखौ दिनैहाय मोनसे हाब्रुआव गागदोनानै दोननायफोरबायदि अबस्था खालामबाय आरो नङा होमब्ला? दा लासिं सिं दिनैनि दिनाव BTRनि जेनाखि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आबौ नङा होमबा? बेफोरो दिनै साननानै नायोबा लासिं सिं आरो लाजिनांगौ नङा होमब्ला? दिनै बिथांमोनहा NDP बिदा फंबायफोरखौ लानानै राजनिथि गेलेबाय, बिथाङा सासे डिपुटि चिफ जालायबाय। दा बे समाव सोरखौ नोजोर होनांगौमोन, सोरखौ नायनांगौमोन दिनैलाय, सोरनो सुबिदा होनांगौमोन? नाथाय बेफोरबायदि दिनै मोनसेबो सुबिदा होनाय बा सोरखौबा नायनाय बेफोरबायदि अबस्थाखौ नुबोआखै आरो। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव लासिं सिं, बिनिखायनो जों दिनै नैबे बुंनो हायो, नैबे BTR जेनाखि सरकार आरो BTR एग्रिमेन्ट बेफोरो जाहैबाय मोनसे फैलार माने एग्रिमेन्ट आरो फैलार सरकार होननांगोन आरो। दा गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोफोर, दा जोबनायाव आबौ गबिन्द बिथां माने बिथांखौ हिन्जाव गदाय लादों होनाखै माने कम्पेयार खालामदोंसो आरो रुजुदों। नोंथाङा दि NDP बिदा फंबायफोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायदों, दा बेखौसो आं दिनै माने कम्पेयार बा रुजुनानै बे भिडिअ'आव लाबोनाय जादों आरो। जिखुनु फैगोन समफ्राव जेनाखि BTR सरकार, बे BTR सरकारनि हालोदा ओरैबायदि गाज्रि जागोन आरो माने समखौ नेनानै थादो रायजोफ्रा। आरो बे समाव जुदि सोलायनो रोङाब्ला माने जोंनि बर' हारि आरो बर' जाथिनि माने देरसिन गोरोन्थि जेबो गैला साननांसिगोन आरो लोगोफोर। दा जिखुनु हक भिडिअ'आव गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोनहा निमाहा होदो। दिनै बेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ लोगोफोर।